बे साला बिसि दांदुलिया बारा सानफ्रोमबो आंखौ दाहोना बायदिसो बायग्रा जालायलांबाय साराय खान्था सुनायनि खोथाथ' बाथो गाव जानाय ओंखाम थोरसिखौनो सुबावासो बे खियाखौ जाखांबाथाय बैनि न' थांथिंनानै बाथ्रा दैबायनाय थाव दैबासो जालायलांबाय दांदुलि हुदुदुलि जानाय फोरखौ मानो दांखालायनाय बुंबा बुंगासिनो दङ बेयाव दांदुलि सना आंनि उदुदुलि खांसि सुग्रा साबोनखौ मोसौआ जालांजोबदों बेखौसो दोनलांगासिनो दं आङो ए माथो बाथ्रा सोलायनायाव बुंखालाय नोंलाय खोनायाखै नंदों आंखौ इसोर आंनि हाफांगानि सना आं नोंखौ थगायाथ' आं नोंखौ थगायनो हायाथ' आंनि आइ बुरिनि समाय है नै साला गोलाव नोंनि दैलावलाव ओंख्रि ओंखाम संनाय जानानै उदैया गाज्रि आंना गोख्रै बे दैखौ फाइग्लासो लाना फै हाब आंनि सना हाफांगालि खिनियावबो नोंनो दै रोगाना होलायनांगौ नालाय आङो ओइ जेबो दा बुंखा दै बांसिन थाब्लाबो खिनो ओंखारनाय हामा आंहा दालाय नोंनि सना नो खि जाव जानाय खिनाय जासोगोन खियाखौ बुरु थिसोगोन लिट्रिं मुंलायनाय गोमलायनाय साला बे उवाल खिथुखौल' हाबा खालामना जामब्र'थारबाय आं साला गामिनि सेंग्राफोराबो गय जानो थांनायावनो खाख्रबबायना हरफाबायना दाबो बेलेग मोनबा हाबा खालामगोन आं गदाय लागोन आं दांदुलि आंजों लागोन आं बेलेग दांदुलि साला नै सना आं न'आवनो दं फरायगासिनो दं आङो नङा सना आं नोंनि थाखाय फुल टाइम होनो हायो अके सना आं दा मोनैबा फन खालामगोन नों नेनानै थाबाय था अ दे सना बाय बाव थानो ओंखारलायबाय नामा देवानि नै नोंना बिदिनोसै आं बहा थाङा बेखौ सोलासो नोङो सन्देहआनो बेलेग ए आं नोंनि बिसि जानानै बहा थाङा आं सुं लानो मोना आरो खोथाया बिदि नङाब्रा साइकेल हगारबानो दि फिसाया बहाबा थांगोन बेथ' नङाना आंना हिनजाव जानानै सोंखागोन ना बहा थानो ओंखारदों गुमै माथो बैया देलायसैलाय औ गुमै क'क्राझार टाउनावसो थांनो होनना ओंखारदोंमोन आं ए नों क'क्राझार टाउनाव थांनो होननानैसो ओंखारलांदोंमोन ए होमबा गुमैया आब'खौ गारनानै माइबासो थांनो नागिरदोंमोन ना माथो बे नोंबो फाग्लि जाग्रांखौ जेरावबो लांफाय माथो आङो जाबाय गुमै मालाबा आब'खौ गोजान जायगायाव बेरायनो लांबानो जाबाय दिनै आङो नोंजों क'क्राझार टाउनाव बेरायनो थांनोसै बिबान देलाय नों आंखौ बेरायहैनो हागोन बे क'क्राझार टाउनाव आंनि साइकेल बोरायजों बेरायहोगोन आं नोंखौ जागोन दे गुमै दिनैबा हरै नों बेरायहैखानांगोन आङो ए साला गुमा हायथाया जिबना जोबा गोदै आं जोबा खाब्रां बे नोंनि खोथाखौ बाद होफैनाय थौ जोंहा सानैजों क'क्राझारनि गौरां पार्कआव बेरायहैदोंसै थ' गुमै आब' बेखौ न'आव दोनै न जों बेरायनानै फैनि एसे फै गुमै थौ फुनाव फैनाय ओइ सिङाव गाखोफै सुकुमा बिसिबो बेलाय थादो आं दा ओंखाम संफानाङा जाखो नांला ना आब' माने एथ' खस्थ' खालामबावनो जों बाजै हटेलाव जानानै फैनोसै नोंखौ खोदों थांसै जोंहा थौ फैलाय बै ससेनो सलायनोसै साइकेलखौ फाग्लाया जि रेजें
मा जायोबा जा सानैजों आरामसे बेरायनोसै दे गाखोदो हो आंनि साइकेलाव जना बेरायहैनो थांदिनि गौरांनि पार्कआव